लोगोफोर नोंथांमोनखौ आं दिनैनि ब्लगावहाय माने फिन खेबसेआव बरायना लानाय जाहैबाय दा नोंथांमोनहा दासिमबो साबस्क्राइब खालामोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना दा दिनैनि भिडिअ लाबोनायनि खारनानो जाहैबाय माने माखासे फुरा एक्टिभ माने पार्टि मोननाय आरोना बिथांमोनहा माने UPPL जाहैबाय मोनसे जाहैबाय BPF जाहैबाय दा BPFबो होनो माने जों बांसिन देरहानानै जों सरकार जागोन ओमफ्राय दा मोनसे जाहैबाय UPPLआबो होनो जाहैबाय जों बांसिन देरहानानै सरकार दागोन होननानै बुंजाहैबाय दा अब्ला पाब्लिकफोरनिफ्रायनो सोंनाय जासिगोन आरोना पाब्लिकफ्रा सोर बांसिन सापर्ट दं ओंखाम जागासिनो दं आरोना लाजागोन ना मादै लाजागोन दा औ दा आङो बिसिनावनो सोंना लानोसै आरोना मादैमोनहा सोरखौ बांसिन मोजां मोनो बबे पार्टिखौ दानि सरकार माने UPPL सरकारखौ ना मादैयालाय बेनो खासैना जोंहालाय गोदोनिफ्रायनो अब्ला नै नोंथांमोनानो खोनाखाबाय आरोना लाइभआवहाय भिडिअआवहाय माने अब्ला BPFआ बोरै सरकार दागोन माने आंबो मिथिखागौ आरोना माने बे गामियावहाय बांसिन UPPLजों बांसिन सापर्ट दं आरोना हगारनाया हगारगोन गाज्रि नङा जेबो नङा दा आङो पाब्लिकफोरनाव सोंना मोनखाबाय आरोना एसेबाव नै माबा मोनसे बुंबावगोन खोमा मादैया दे बुंलाय जोंहाना गोदो BPF फोरजों बुथारनो फैजादों हराव ओमफ्राय रायजोयै ज' रैखा खालामफैनायखायसो गथ' न'खौ गारनानै खारनांदों जोंहा BPFफोर दन समाव ओंखायनो जोङो दा सरकाराव थैहाब थांहाब मोननाय हिसाबै जोङो बे सरकारखौ नागारथ'नो हानाय नङा आरो नागारनो हानाय नङा माने सिगां जे BPF सरकार सालायदोंमोन आरोना बे समावहाय माने बिराद सरकार जायै समावबो थाखानायखा आरो दाथ' देरहाखाबाय दाबो देरहाखाबाय गुवारसिन जाबाय आरो माने जोंनोल' बे सरकारा माबा हेल्प हरबाय थाथों माने एसे एनै सरकार जाबाय थागोन अब्लासो एफा एनै माने न'खर सालायनायावहाय माने मदद मोनबानो जाबाय आरोना मादैयालाय मा बुंगोन आं मा बुंबावनोबा जोंहाथ' गोदोनिफ्रायनो बावनोखा आंनि फिसायालाय बावनो गोदोनिफ्रायनो ओंखारखानाय देहा थाहाम गिलु फालु गोबावसै जोंहा बे पार्टियावनो अब्ला नोंथांमोनहा माने खोनाखाबाय आरोना माने गोबां माने BPFआ माने सिगां सरकार सालायनाय समाव माखासे UPPLनि वार्कारफोरखौ माबायदि नाख्रेबोदों UPPLआव ओंखारनाय खामानि मावनाय माखासे मानसिफोरखौ माबायदि नासयबोदों अब्ला UPPLजोंनो बांसिन माने रायजो राजाफोरा माने सापर्ट दं बेखौ बांसिन मिथिनो हायो आरोना दा आंबो माने एफा माने गोलाव बुंबाय थाला आरोखि ना नोंथांमोनहा भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ मिथिबाय जानो हागौ माने मथा मथि बे गामियावहाय माने UPPLनि माने सापर्ट गोजा होननानै बुंजायो आरोना माने BPFआव बिराद खमा आरोना माने न'खरनि बेफोरबायदिनो आरोना दा आङो भिडिअखौ गोलाव खालामला नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे मा होनो बिदिखौ साइडनि बेल आइकनावबो थुनानै होबानो जाबाय दा बेफोरबायदिनो सम टाइम मोनोबा आङो नोंथांमोननो माखासे भिडिअ लानानै फैगोन आरोना दा माखासे फंनैसो बुंबावनो साननानै आंनि बुंनो नागिरनानै बेनो जाहैबाय माने UPPL सरकाराबो सरकार माने दानि सोलिबाय थानाय जे सरकार बिसोरबो होनबाय थायो आरोना माने निउस लाइभनि गेजेरजों बा ससियेल मिडियानि गेजेरजों माने जों बांसिन 20टानि बांसिन देरहानानै बा 20टा मासियाव बिनि बांसिन देरहानानै जों सरकार थागोन आरो BPFफोराबो होनाय जाहैबाय 20टा मासियाव बांसिन देरहानानै 20टानि बांसिन देरहानानै जों सरकार जागोन दा बबे मोनसेजों बांसिन माने बबे पार्टिजों बांसिन माने पाब्लिकफोरा सापर्ट दं नोंथांमोनहाबो माने खेल लानानै होबानो जाबाय आरो सोर साबसिन माने सरकार सालायदों बिथांमोनखौ नायनानै नोंथांमोनहा बबे बांसिन माने पाब्लिकफोरखौहाय माने हेल्प खालामदों बा रायजो राजानि मोजां खामानि मावदों बेफोरखौ नायनानै भट होबानो जाबाय आरोना दा बुंनो थाङोबा आंनि साननायावहाय माने UPPLआ जोंना बांसिन सापर्ट दं होननानै बुंनो हायो आरोना माने UPPL सरकारानो सरकार दाफिनबावगोन बेखौ माने नुहुरो आरोना नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय माने UPPLजों BPFजों नारा नाथा जागासिनो दं मोननै पार्टिजों दा बिनि सिं दिनै मोनसे पार्टि नेसनेल पार्टि जे माबा BJP बिथांमोनहाबो माने सिं गुन्जे अरनाय बायदि अरबोगासिनो दं आरोना दा बिथांमोनखौबो माने खुनु गोरोन्थि होनो हाया आरोना दा बेखायनो आङो बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना बाय बाय